हेलो लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम सरा आपडेटखौ लानानै फैदों थ' लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय एएम फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहायसो फैनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय फावखुंग्रि दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि आपडेटखौहाय आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो शेयार खालामना होखादोंमोन दे लोगोफोर स' लोगोफोर बे भिडिअआ दायोहाय रिलिज जाबाय दे लोगोफोर थ' बेनिखायनो लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो नायहैदो दे लोगोफोर एएम फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव ओमफ्राय लोगोफोर जों बे अफिसियेल मिउजिक भिडिअ फावखुंग्रि भिडिअआवहाय गाहायै जों फाव खालामनायखौनो नुनो मोन्दों नोंथांमोननि बयनिबो फेभरेट एक्टर बिथां लिंसार बसुमतारीजों लोगोसे मनालिसा हाज'वारि दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि रिलिक्सखौ होदोंमोन बिथां मिजिं बरगयारिया दे लोगोफोर थ' लोगोफोर बे फावखुंग्रि मिउजिक भिडिअनि मेथाइखौनो रोजाबदों मिजिं बरगयारि बिथांजों लोगोसे श्रेया बसुमतारी दे ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअनि डिरेक्सन आरो केरिय'ग्राफिं खालामदोंमोन बिथां बिग्राय बसुमतारीया दे स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर थ' लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो एएम फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर